बरायफिनलायबाय रायजोफोर फिन खेबसे बयखौबो चेनेलाव जायफोरा इन्टारेस्ट थानाय नैबे भिडिअखौ नायलांनो हागोन। तो भिडिअआ मानि सायाव जागोन नोंथांमोना बयबो मिथिखाबाय। तो बिदिब्ला गोलाव खालामनो सानाखै जागायलांदिनि। आंना ब्लेक राइसआ जाथारसिगोन नै। ब्लेक राइसआ माने फैगासिनो दङ आरोना। फैगासिनो माने मोननोसै ब्लेक राइसआ नै। बे ब्लेक राइसखौनो एसे दिन्थिलायबाय मोनथारसिगोन। तो ओंखामाबो माने गोसोम जागोन आरोना। जानाय नायनांगोन एबार माबायदि गोथाव जायो। दा जियानो हक आङो आपडेट्सखौहाय होलांदिनि। दिनै आङो बेलेग बेबायदि जेबो आपडेट्स लानानै फैयाखै। आङो गोदान आपडेट्स दिनै लानानै फैदों। आवगोलनि बायदि होबाय थानाय आं जितु आपडेट्स बेबायदि आपडेट्स नङा आरोना। तो दिनैनि आपडेट्सआवहाय आङो दिन्थिनो लागोन आंनिया माने ड्रेगन एसे दङ। तो बे ड्रेगना जोब्बाय नामा, माबायदि अबस्था जानानै दं आं एसे दिन्थिगोन आरोना। तो एसे दिन्थिलांनि। बिनिफ्राय आङो टाइटेल बा थाम्बनेलावहाय एसे होनानै होदों आरोना। तो बेनो जाहैबाय जोंहा अनलाइन लन एप्लिकेशन। बियो मोनसे कुनु प्रमोशन बेबायदि भिडिअ नङा आरोना। तो थेवबो आङो बे भिडिअखौ लानानै फैनाय जादों। जितु अनलाइन लन गोबाङा इउज खालामो जानांगौ आरो जोङो बेखौहाय प्ले स्ट'राव थांनानै चेक खालामनानै नायनो हायो। तो बेसेबां मानसिफोरा बेखौहाय इउज खालामगासिनो ना। तो आरो लन होमारोना होमारा, माबायदि स्केम जायो नामा, थगायो नामा, फ्रड खालामो नामा, माबाफोर फ्रड जायो नामा। तो सावरायगोन आरोना। एसे आङो बागानखौ दिन्थिनानै लाग्रोनि, बिनि उनावहाय सावरायलांदिनि। ड्रेगन फिथाइया माने दासिमबो जोबाखै नै। गोजां बोथोर फैगुलायबाय थेवबो दङ आरोना। नै बेयाव थाइसे, बेयाव थाइसे, बेयाव थाइसे, बिदिनो बिथिंबो माने दंलाबायो आरो नै। बेयावबो दङ गोजौआवबो आरो बिथिंजायबो दङ नै। बेयावबो दङ गोथां गोथांथार एकदम। नै टाइम लाबावगोन एसे मोननो। बेहायबो दङ थाइब्रै थाइबासो दङ नै बेहाय नै। नैबेहाय दङ आरो बैथिंजाय दङ आरोना। बै सिंथिंजायनि सिंथिं दङ। तो आरो बेहायबो बेबायदिनो दंलाबायो नै आरो गोजौआव दङ। तो बेबायदिनो दंसाबबावो आरोना। नै गाहायावबो दं आरो दंलाबायो थायगासिनो। लास्ट आरो बेनो। तो बिथिंजाय दङ नै। ड्रेगना माने बे अबस्था जानानै दं आरो थायगासिनो। नै बिथिं दंलाबायो नै। तो बिदिनो थायदों आरो सिगांजोंबो दङ। स' आङो दा दिन्थिजोबथ'ला आरोना। तो मोनबाथाय एसे दिन्थिनोसैलाय। भिडिअआ बिराद गोलाव जायो नै। नोंथांमोना निस्सय बयबो बागानखौ नुखाबाय जानांगौ। फिसा मोनसे बागान आरो आंना ना। जास्ट गायजेनहांनाय, बारा बोसोर जायाखै आरो गायगासिनो दङ। तो फिथाइफ्राबो फैगासिनो। बेनो लास्ट माने जोबनाय एसेल'सै आरोना। मोनसिगोन बिदिनो बारा ओंखारला। 5-6 केजिसो ओंखारबावगोन आरोना ड्रेगन फ्रुइट्साहाय। अर्गेनिक आरो टेस्टि आरो जानो बिराद गोथाव। दा जियानो हक अनलाइन लननि सायावहाय सावरायनि। गोबांफ्रानो बेखौ इउज खालामखायो दै आरो गोबांफ्रानो मिथिखायो। तो बेल' नङा, आङो दिनै जितु एप्लिकेसन लानानै फैदों बे जाबाय जोंहा क्रेडिट बि। तो क्रेडिट बिनिफ्राय जोङो अनलाइन फैसा लानो हायो जुदि नों इलिजिबोल जायोब्ला आरोना, आधार आरो पेन कार्डजों। तो बे क्रेडिट बिया गोबां बोसोर जाबाय आरो इउज खालामबाय। तो आङो बेखौहाय आवगोलाव माने बेबायदिनो फ्राय 2 बोसोरसो इउज खालामबाय आरोना। तो मोजां एप्लिकेसनाहाय। आरो बेजों लोगोसे जोंहा दंबावो मानि भिउ होननानै जोङो मिथियो। तो बेबायदिनो आरो गोबां दङ दै, ब्रान्स दं बायदिसिना आरोना। तो सोरनाबाफोर एकदम माने सिबिला जिर'बाबो ट्राय खालामनो हायो आरो खनसेबो जुदि लायाखैब्लाबो ना।
थ' फिसा फार्स्टआव फिसा एमाउन्ट फैगोन बेनिफ्राय बारायलांगोन आरो मोजां माने एप्लिकेशना बेवहाय जेबो बेबायदि माने फ्रडबो जाया आरो बेबायदि जेबो स्केम जाया आरोना बेफोर मोनफा मोनफा अफिस थायो दे जेरैबायदि जोङो दा स्लाइस एप्लिकेशननिफ्रायबो जों लानो हायो थ' बेहाबो मोनसे बेबायदिनो ब्रान्च थायो आरोना फिसा बेबायदि खायफा बेबायदि गुवाहाटीयावबो दङ बेबायदिनो आरो स्लाइसफोरनिया माने जोंनि आसामावहाय गुवाहाटीयावबो दङ आरो बेबायदि थ' जोङो लानो हायो इमारजेन्सि जुदि आर्जेन्ट जायोब्ला आरोना थ' आं बेखौ शेयार खालामनाय थाबाय दिनैहाय थ' प्रसेसा माबायदि आङो एसे साइडआव स्क्रिनाव होनानै होखादों ना थ' जोङो बेबायदिनो आर्जेन्टफोरब्ला जोङो लानो हायो खिन्थु जोंहा 700नि सायाव थानांगौ आरोना सिभिल स्क'रा थ' सिभिला जुदि गाहायाव थायोब्ला माने ल'ना जुदि ओरै लाखानायब्ला जोङो माने लानो हानाय नङा आरोना जुदि इलिजिबल जायोबा मोनगोन चेक खालामनानै ट्राइ खालामनो हायो लिंकआ डिसक्रिपसनाव दङ आरोना थ' रायजोफोर गोलाव खालामा आपडेट्सआ दिनै बेसेखिनियानोमोन नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोजोन्थों बाय